kepar Montri Bikash ba chini Jaga no sei thangko chini Jaga cheng aso Bosor khlai chamani chini Jaga sei thangka cheng chai se maya cheng bo abo pai no 10 বছর নেই আগে মিনিস্টার স্যার বিকাশ দেববর্মা ও জায়গা পায়ংখে হ্যাঁ ও জায়গা মহারাজ হাঙ্গা স্টার খাইমানি বাইসে ব হিংসা নাইসে ও জায়গা পায় ও মন্ত্রী বিকাশ নং চিনি জায়গা পায়ংখে जों ताम गावथाय साफा खोनाया अर ताबो पର୍ଯ୍यন্ত जों गाव खोनायाखौ जागा फारनाय जों खोनाया नों जागा पायमान जों ताबोकसे खोनावो ও মন্ত্রী বিকাশ नों চিনি জায়গা পায়মানি 10 বছর ताबो अक जों ताम अ गावथाय साफा खोनाया ताबोक চিনি नों जागा पायमानि जों ताम गाव खोनाया हा ও মন্ত্রী বিকাশ স্যার মন্ত্রী বিকাশ नों तामनि बाय चिनि ও জায়গানো তাবক সেকনা নাই जों गरिब होननाय दे नों चिनि जागानो सेकना नाय नों हा नों रां गोनां रि गोनां होननाय दे चिनि अ जागानो ताबक सेकना नाय नों जागा पायमानि 10 বছর ओंखाय तामनि बाय जों अ चंद्रसाद पारन बर खोनाया हा तामनि बाय जों खोनाया आबनो जवाब रफायदे दिनै खालामनो जों जवाब मार फाय चंद्रसाद पारानि चम्पकनगर एरिया र पुरा साइमान पाय आबो बिजयनि जागा नै खापांनि ताखकटाय बखकसं मन्त्री बिकाश देबबर्मा हाताय कतरनि ब जागा पायमानि 10 বছর काका नै प्रेस मिडो साका फेबा ओ 10 বছর बाहाय मतम कुनुफानो माया जे जागा दखल खाये जे जागानो जुग जुग खलाय फायमानि राबाद बुतर पाके आरो हुग्र खलाय चामानि ओ जागा मालिक जे जागा खाय फायनाय रकंकाय को ब्रक नरक साइमांखाना कमला सरिनि मुङै हाताय कतरनि जागा आबो बर्ग हिसाबै बर्गा हिसाबै चिरस्थायी आ जागाव थैयासानो ब्रक अ जागानो खलायसा दिनै जे बिलायजं बाहादुरनि जे जागा सय जागा बुमं फेबा कमलासरी देबबर्मा कमलासरी रुपिनि न अ हाताय कतरनि 25 कानि जागा आबो खलायसादि हनै ब्रकनो रिकलांमानि ओ कमलासरनि बोसाजक संगाव ब ब्रक निन बुंतामो Lahi rupini गामका सादि सतने Lahi rupini निनिखा বিজয় লক্ষ্মী রূপিনী निनिखा आशा रुपिनी तै खरक नै निनि बायसं नंद रूपिणी प्रकाश रूपिणी नंद रूपिणी प्रकाश ना हंगा खापाने ताखक टाइप बखक सं नंद रूपिणी बाय प्रकाश रूपिणी ओ प्रकाश हंका ब्रकने आसायनि बिसिङो अ जागानो तुइ मेटानो तुइ ब केस थंलायमानि अ जागा तामंखा बाहायंखा प्रकाशनि थानेनो जत डकुमेन्ट ब्रकनि थानेबो डकुमेन्ट दङो जे बिनि बुमा कमलासरिनि मुङै अ जागा फेबा अ जागा बिकाश देबबर्मा जे हाताय कटरनि तांगै ब्रकनो 10 বছর तुमुंनो ब पाइ दङ हंगा ब्रकनो कक थाइसाफानो साया ताबकसि ब्रक आरो बिल्डिं तांमानि नुगैसे आबो बिकाश पाइना काहनै ताबकसि साइमन ओ 10 বছরनि यागुल अबनो बेलाय वानामा सिंसा आं तिनि फाइसक पाइका ताखक टाइ बखक सं आशा रुपिनि नग ओ कमलासरिनि बुसाजक इको ब बनि नगा आं फाइसक पाइखा बनि जागानो बिनि बायसं बिनि मोनायसं बिनि अकसं अ जागा फाइसक पाइजाक आं ब्रक बाय कक सालायने द बाय साइ खानाग्रा दैपुलावनो जे उ हाताय कटरनि 25 कानि जागा हिन दंमोनि जे कमलासरिनि निनि आमानि मुङैता अ जागा द बुमुं दङ नरक नारुबो कागज नुखा हंगा आबो बिकाश मन्त्री तो 10 বছর आगिन पाइजाक नै साव हंका 10 বছরनि आगिन तो ब पाइखानाव साइदमान बा ब पाइमान रक कुनो साइ माया ता जों खोनाया ताबक सिखनावो जों नों कोनफान साइमाया साइ माया जों किसाफार साइ माया जों हंका मन्त्री बिकाश पाइका हनैका बफ्रका साइमांखा आबो खबरसो जों खोनावो खबर खोनामानि मन्त्री बिकाश अक 10 বছর जागा पाइला पाइखा अक रनि जागा चिनि जागा न द नंबो साइमाया Maya 10 বছর आगे ब पाइमान नरक साया Saya sanai ननो साया साइमाया जों हठात खायसे अ बिल्डिं तांमाने अ चंद्रसाद पारा ब्रिज साकाव तांमाने ब्रिज बिल्डिं तांसे नरक साइमानो सबानि खानै सेरि नेता आइफ्रो से साबतां केबो फाना साया खाय अब तो चिनि प्रकाश न बा संगमाने साया बबो साया साबने बिल्डिं साया बाइका साइमा लायखा अब आं साइमान मा केस रइसे अरनि थानानि बरक रसे ओ नों केस रिखा बिल्डिं तांमाने केस रिखा कागज दतंग अब कागज फुनुगला कागज लुकरंनो किसा फुनुगरा दे इको ना हादे आं एसडे म थाङै केस रइमाने अब तांबाय केस रिखा न अमदे ओ जाकाव हाताय कटर एरिया ब्रिज साकाव साबजाने बिल्डिं तावनाय जों केब खोनाय आनि बायबो सायानि बाय आं
যত জায়গা আং সাইসং মাপি পুরাखा ओ बिल्डिं तांप्रो ओ बिल्डिं तांनाय नरं साफायना ककथायसो फानो कक साइसा फानो जों खोनाया साबो सानाय करै जन केबो जिनि पारानि बर रंबो साया हेगा साबो तांगा हनै आबो नों जासाय खायना बाखै केस रिखाताना केस र माने आबो बर केस रिखाना आं केस र माने चम्पनगर रखा चम्पनगर नो आउटपुस आरो चम्पनगर केस रै माने कुनु फानो फाया ने आं ताइबायसा थांखा कागज टुकरा फानो रदि ने आं सानमान रैया ब्रो रिसिभ कपि रहया होया किसबा नारना सया सया केस नार जायाताना र माने ओबखा बर रिपिखाते माने कागज त बेरे कारखा ब नारखा टुकरा रदि मन रैया माने रिसिभ कपि रहया रिसिभ कपि रदि मन न आबो केस रिसिभ खाजे गेता बरबा जत न फान गनांबा रैयाता तामनि तै बर रिखा आरो सिमिन रखा एसडीएम कायसा थाना कायसा रखा इनका नरक ओ जे साबो बिल्डिं टांगि तंखा नरक नि जे आसुक जुग जुग साइ फेमान ताव जागा हातै कतर इनका आबनि या गलो हंगा गा तामंखा नरक अबरिमान या गलो अबरिमान जा गरो कुनु फाना खनाया कुनु एक्सन नंगे दा कुनु एक्सन बा अंया तामनि बा आइ अंखा मन्त्रि न रमानबा आं फायं जन निहिननाय नौ द केस रनाय नि आं नो केस रो जों खस खनाया आ जागा तामनि बा आइ बिल्डिं तांखा ओ प्रकाश बसाया साया बो साया थाना से थांनाय आं खनाय माने जुलाइ नि 2 तारिख एरै माने आं आरो थानाव के फानो अब खलाइमाया जेसे फानो नों केस रदि कुन फान टिक खलाइमाया नं नै प्रकाश न आना जुदि ना केस पाइखाय आं सासं कतना रासो साइ थैमानो ओ प्रकाश हाइन प्रकाश आम तै खलाइ चेन्ज खलाइसाव आना नरं ने याफाका कागज प्रचारति त चिनि को अबन अंखा प्रचार प्रचार तंगना हिसाब फुनुक लायां लोकरकनो अब प्रचार तंगै को नाइ दे नाइबाय दे अब बना अब ब दुइटा तंग अब अंका उ जे हातै कतनि प्रचार ना आसे सारिया सानदा खापांनि ताकक ताइ बखक सं अरंका राना मदु सुदन जं बाहादुरनि मुङै अ प्रचार अ जागाव अंका ब्रगनो बरगा हिसाबै चिरस्थायी आरो जेब्रो हुकन खाइसे मांका राबत प खाइसे मांका जे सपन अ जागानि युज खाइसानानि बागै आरो बरगा हिसाबै रिजाक्टा ब्रगनो अ बरगानि बुं हंगांका कमलासरी रुपिनी का ब्रगने आमाता नि नामाना चिनि आमान नरका जत बुसां पाइखाता हंगा बने बुमानि मुङै आबनो बरगा हिसाबै रिखाता केन्तु मालिक हंगांका ताबकबो राना मदु सुदन जं बाहादुरनि अ प्रचारनि मते हंका ओ जागा हातै कतने सय मालिक आबो हंका ओ राना मदु सुदन जं बाहादुरनिता आबो जे जागा फियाबा ब्रगनो बरगा हिसाबै ब्रगनो रिखा आबनो जे सुमैपा नरक ताङै साइ आ जागा फसल चाइ तंमां खाइतेना हंका आबनो हंका नरकला तामहिन आबो सय नरकनो ओ जे राना बाहादुर संता ओ बिलाइ चं माने ब्रग नरकनो बाक्सो गइद कलांखा ना नरकनो आबो हाने खलाइ साग्रादि उलो सोंना पिनाय आमा हिन्दो साइकलां बाहाय आमानो खाय नों नुख्राइचादि नोंलाय गरिब बरक निसे अबो जाकानो आमानो नों ख्राइचादि बयनोबो तारदि नों नुख्राइचादि केबुनो तारदि आं थैफानो नों थैफानो जाकानो ताफादि निनि बुसु बुसा फारिचाय थांमानो अबनाय काम ख्राइचाय थांमानो आरो फानथौरावकाय चाय थांमानो निनि बुसु बुसा बरारासि अ जाकानो नोंबो ताफादि आं नों दान मासेने आमानो साव आमा साइकारो बिलाइ जं माने जं मा संना बिलाइ जं दाननै कामानि आमानो बिलाइ जं संना खापांनि ताकक ताइ बखक सं अ बिलाइ जं नि बुसारक हंका रानी राजेश्वरी देवी शर्मा ताइ खरकसांका तंगो राना अमित जं बाहादुर ताइ खरकसा तंगो राना प्रदीप जं ताइ काइसा तंगो राना सनजित जं बाहादुर ओ बिलाइ जं नि बुसारक हंका 4 जना ता अ बुमं हंका तामंखा ओ 4 जना बुसारकनि बिसिङो ओ जे हातै कतनि 25 कानि ओ बनि आमानो कलां थांगाता ओ बिलाइ जं सं दान हिसाबै हेकाबा आबो नरकनो खलाइसासिदि चिरस्थाय फियाबा सरकारनि गभर्नमेन्टनि कागज हंकांखाय ब्रगनि जागा नै या फारसकलिया माहायता ब्रगनो बागाबा बरगा हिसाबै कलाङै थांखा हंकांका आबो जे प्रफानो फाइट खाइके हंकांका बेजालिया जागा हायता केन्तु ब्रगनो मालिकं सका कमला सरिनो नै कागज तुमंनो रै कलां खांखांखाय आसु बेजाल सिंलायनो नांलायाता ना फियाबा ब्रगनो आसु खलाइचारिमा बा बरगा हिसाबै कलांमा बा ब्रगनि बहायनो वारिस हिसाबै बा ब्रग
अधिकार दङ अमहायता हंका ताबो फियाबा बेलाय वानामा सिंसा हंखांखाय आसुक 10 बছর काखा मिनिस्टार मन्त्रि आ जागानो पाइमनि ब्रक ताम बागै 10 बছর आसुक सि बालय थांखा आबोनो ताम बागै मन्त्रि बिकास पाइनि कक थाइसेपन खोनाया आबो बिसिंतै द पाइख्या ना रां बायद गोसरि पाइख्या तामरि पाइख्या ब्र साइसि माया ता ना न साइमाया ना जोंखौनो फाना साइमाया हंखाय ताबो किसा साइखनाग्रा दे नरगो हातै कटरनि जे 25 कानि जागा नरक बुसुक जरातै फसल खायतं ताबुक द फसल खायतं ना तामो बुसुक ताबुक के अको फान्थावलाव गायलिया राबार सिमि दारा गायलो पाइखा राबार तर पाइखा आरो आगे का फान्थाव रकाइसाव फान्थाव गायो मरसो गायो आगे फान्थाव काइसाव ना फान्थाव गायजाव मा गायखा मा बाय तामो काइखा नङा जागा फान्थावलाव मा गायखा माइरावबो मा गायखो मसरावति काइखा बेबा गायजाबाय निन या कंबाय थाङो निन आमाबाय थाङो आमाबाय फ्रेस आं मा थांखा गोसो सनरगं नाबो नमुचो दत आं ग्रा 6 जरा पर खाता ला 6 जरा गोसो जरा परखे नों टोटल 6 जरा न 6 जरा ना आ जरा थाङै आरो खायका ना नोंलाय ताम कायबो खार जों फान्थावलाव गायो आमा नोंसि नों माइलाव गायो निन आमाबाय लगेबाय नों आरो बुसु ताम कायखा आंबो फान्थावलाव गायो जाकुमराराव गायो आं फारै दङ जेन्टाराव फारो जों बेखौनो माइलाव गायो जों आरो जावो जों नों बारा कायना नोंलाय आं दंग आंबो काय माने अको आमा संबायनो रोफ्रे ता फान्थाव बारि राव अको थाइरिक बागान नक दंग थाइरिक बागान नक दंग आ राबा काय माने आ तला हारुङ जों जत आरो मुलाय राव खराय जाय दं ब आइफोर बियान्था 10 बছর खांखाय बिनि 10 बছर हनै साव हंखांखाय बड 2014 सि पाइमा कलायखा हंका 2014 राव न खायसि साइटं खतना र खाय जाय दं कुनु फाना खुसपाता करे आबो बरंसे हक जे ताबक जों मफनै तामनि बायबो ताबक जोंनि बा सेकना नां आ जागा न आ जागाफोरा आफ्रो दखलाय दंख खलाय दं ता ताम जों नुगिया साबनो खब खोनाया ब जागानि फायबा ताबक बा हा जों ताबक फान साइमे बा ताबक त खबर साइट आमते आनि जागा अंखा आसकानि राचिया दे बय जतन मनै पैसा टंका बिनि बाय हा ओ हाथाक तर मा ओ बा प्रे को एक दिन बाइसे हाय न हाय ब ओ हाथाक तर आबो बा नों फायं संनि चार्से ले ने ब जत साबाय दङ आं फायंनि आरो से ओ जाकार कागज रक जत तंबाय नाय बसे रां बाय खलाय अब जत आं साबाय मान न 2014 15 16 17 रग अ जागा रग मानेखनि रद कायलाय दं तमो आ जागारावनो इउज द खायलाय दं आ जागाराव आगे खाय खलायो ताब खाय जोंबो कायजाक बजाक फायबाय माबा जे दारा 2015 दारा थैख्या निन दारा 2015 थैख्या ना गाबा निन दारा थैनन सिगां न बिकास पाइना खबला संख जागा बना सिदो बड बन 10 बছর नि सागा 2014 पाइख्या निन दारा अंका 15 सि दादा त 2 बছর 2015 थैया आरो न अबरक दं सिमां दं दङ हाथै कतर न जे बिकास पाइ माने अ जागा न फपका निन दारा न निन दारा मंगतम विजय रुपिन ना आमा न बा आरो न फब निन दारा सिगां थैनि नामा दादा सिगां थैया निन दादा सिगां थैना दादा सिगां थै माने ताव बाय 9 बছর चरै दं ता इनका निनि आमानो बारम फबो इनका निनि आमानो फप्र ओ जे मन्त्रि बिकास बड 2014 पाइखा जागा न ब मानार द खायाफ्र आनि जागासे अर ता फब दिरहनै खोनाया जों फायबो फाया सामाया जों बिनि बनो जागा पाइनै से खोनाया खो जों ताबक से खोनागो बयनि खुराव जों इनका ओ जागा मालिकनि साइसे जों खोनावो ओ जागा मालिकनि बिनि बुसला संरक प्रदीप संरक तमा जों बाहादुर जे सामनि राना अमित जंग बाहादुर संरक ब्रका फाइ माना द खायफायनो रक अर जागा ता खायसि दिनै खराया रकन साया किछु साया केबो फाया ताबक से को ताबो ओ 2024 से को अब मन्त्रि ताबक साइसे फाइबले अब ताब तामनि बाय आरो अब अंसा आ जागा न चिनि जागा किसे सानो तामनि मकनि फनंग जाक ब हा उत्तर मारनाय ओ जागा कि ब टोटली आइन बायजना खना ना बेमाइनि खादो ना खना इलिगेल खादो ना खना बम हाइवन संना बेमानि खरायनो नाव अब सत्ति ताबो द बनि बुमङै सिङै थांका अब जागा प्रसार अब टोटली बेमाइनि खादो ना खना बाहाय बेमानि खायनो बरावला उता पैसा केबो सायासना ओ आं फायं सिमेसे साइमान बरंनि दल अब प्रकाश बन से रुमना नांगो बो चाल खायखा तना बो चाल खायखा बरां मिया ताम साबो
प्रकाश दो नरक ने थै थानसा बाहान थानसा बुमा थानसा एंगा नरक न खताम बागै आसो कक सालायो ब सिमे हायके खायतंखा Chido sai me ta abano. ना केबो बायदा दा गिजा sai mai chừng wa abo Da ke chak nai no. साबो बायदा गिजा खाना Aparan bro lo benta. केबो बायदा गिजा खाना Oh. एंगा आरो दो जे प्रसारो जे सिङाव जागोन नंमानि जे ओ बिलाइ चं बाहादुर ता आबनो कारि भाई राणा मदो सुदन जं बाहादुर ब्रक दो सय सय अ जागानि कर्ता जागानि न फांता एंगा अ जागानि ने आमानि कमला सरिन सिमिसि वारिसो नुगो एंगा वारिसो ताइ नरंनि बुमुं रति रखायका Warisho da. वारिस हिसाबै Hmm. ननि बुमुं द तं वारिसो Tongo. साबन तं साला Tam kering na sa. साबो Aron tongo je ka thang tong nai ni tongo ta. निनि तं Tongo निनि मुंसा दे ani mung asarupine. निनि तं Tongo. निनि खाति तं tongo ani bijoy lok khirupini बिजय लखि रुपिनि bijoy lok sumi rupini निनि खा Ani ra hiru pini tongo. निनु तं Tong pai. निनु जतन तं ना Jo to ni tongo san. एका नरा कोनो जागा सयरि मा करै Kere. जागा संग्रि सिनाय हिनै Kere. Maria. Ya ke ya sai me ya e kere. Maria. काननि सय सारा मन्त्रि खा बाहायके ब जागा सनामै नै E abano sai me to sai me ya. Ang phai sai me na ba. bahai bo chừng soi lu yare bo jaga pai man ne abni bagin na ang bini kuatar thangi man layo Swkango तामा साका मालायै मन्त्रि बायदा मालाय तामा सा प्रकाशित jaga phaya prodit songse sai man obo nei hono jono hai nei honi ho khai chu आसं सावो e बेकुन साया tai kunu saya नरक न रां टां रौरि ना र साया prodit na chừng ba ang bai man lai phai di ako prakash ni bai song na ang bai man lai phai di nei sa ai probit na sakhanta prakash ni ni ko bai na manchrai phai di ni chati ni sawono बनि बाइका साबा अब oko chunna manchrai phai di ni sakata pro अब न नरक द द मन्त्रि नार मालाइन थांका एंगा मालाइन थाङै मन्त्रि सि तामा सा नरक न मालायै मालाय तामा सा Eh malai ang jeng sengka sar. Hatai ko tor Chandra satu para brisa ka nang ako building tang hambla sam no sai tang aba chini hne se jeng ba ka go so tong ble borga hisabai tong nei chamanta ge abse o haide Prakash ni bim bai song de nei khai मन्त्रि हाइन सतना khai o ang phaina बर फाइनै हन ani nogo phainan nei ani phone number nar ani o khamting o phainan nei bo ani phone nar o ani phone bo bini phone number hor ta na ke second saturday phainan ko phaya उ थांनाय शनिबार थांनाय शनिबार phainan nei फाइलिया ना phairia तांगे फाइलि आंखा sido फुन लाति र खायका आं फाइमाले हाय असुबि saya हाय सिरिंसा hai si आरो का कगरि रो फाइनै नै अ ओंगा दै तामो सालायखे आफ्र kun pan saya साब थां आजरा a jorat jeng thangmani oko bike tor bike नों थाङो ना नों द थां अ कङ न दसा निनि जे आसा सामा हाय अ कङ साउना e awan chuk masa thango chini ko labar kai nai dara ni share khai labar kai lai nai ni bi thango bono phunu uyo chana bini ko atalo आसं साइ न फाइबायका प्रकाश का थांगे ना न लगे thangya jengsim ang jengba jaga jengba kuspana saime ba jeng mathang kata haino kap akobo khlai dukho nangmani tei Prakash to saya kun phan se malaya khai jengba malai na thangkai bo khara ga norong ni o jaga no tabo ki filina pina ni hinkai bondo bonu mongni prosarang thangka jaga bumong ga no tabo ki filina na ka kudroga korogo fight khai pinai da tamo wan sobla sung bo kes rauli nai lai an ta je pare jeng bo kesro na ta sini jaga jeng kuspan ja siang khrayai sarai cost khai mo phone phaimana se ta bo burok se giran ke jeng bo na musung ya ta ase cost khai tu bi phaimani jeng bo jeng ba ta bo bai khai na ni kes ri nai Lần này. nungla kes ri fight khai nai ang sai song phan ob khlai na ang se ya karia ya kaya ang se joto jaga ob ka phra ri to abna a jaga na ga ai phana आइन द जतन समान बा ना करै बिग्रा गनां जतन समान बा तेबो नाव फाइट खायनाय नि तना नाव वारिसि साबैसे सयबो मारिया करि यासि बाहिके प्रसारन खाय तना जुदि न अ जाका मालिक जों त अब जन त बर्गा हिसाबै बेराकारखा कारमानि बितरे ओ मालिक नि बिनि बुसु फानो बसा फानो ता जन सोंना नांगता
Kokthai sapha sabai nangmani haita. Kokthai saphano sapaina nangbele buna ang jaga pharkha Bikash no nei hanai man ta jangba a tei no case khlaina ta a brai rong ni tei no tamoran rani gonjo de tam jane hanjak nai na Botam bagi sono sungi haikeri man ka haita na. Jeng to saimaya aina to tong bela bo Montri tam sana musung tabuk. Sungkai Montri na ako judi na ba o son masong ni jaga paya chini se jaga ng yang kai son masong ni jaga na ang buma han siwang bela. Komla sori ni jaga na se bini jaga hanong ke. O son masong na to buwai Bikash Montri de ako sar Montri bu paithong. Jeng bai kok sa paithong jena bujok paithong bu tamu jena sana mujung sa paithong jena. Kok sapanya nangra na kana. Jeng bai kok ma sa Nangla tam sa. Ang bahai na sumsungo. Sana mujung ta. Montri phai malai na nangla. Ang khai to tai bisa serai khai sana mujung nang second sata de phai jena bujok sapainan man tam ni bai phaya. O kok kri kha. O kok tabok biang tha. Ga tab tam sana ibuno. Sido bo jeng bai de malai phai na ba. Jodi malai phai ka kodo case khaisi nai. Judi malai phai khai jeng bo case ro chole nai ta khlai nai. Tam bai phaya ang ba ba phainan nai. Ang jesak phana media phana sathang tam ni phai. Judi na bo ni bokha sotti bo huya bokha mane bokha ka ham borok khai bo jeng bai malai nam phai nai phayota. Tar mane bini bokha bisingo ham ya babe man tongo. Jabardasti ra man ta abachana. Nini kekei mane nini prokasta nini menai. Norok no hangka asuk saya tong mani ba norok ba juga khayang mani ka norok no hamjuk thangbai ka bro tai nanglia ni da juga khailia na. Tito busa sama siwa. Abab to Busa sai ma siwa jena chukjak ya chini bai tongo bai ko to tongo bai sikon tongo ne bo chukjak ri ang na ta jena. O jaga na tei case khai mani ka norok no case ti ro pai lekha. Busa sama no Bikash se sama na. Jeng kuno saimaya ni bening ya. Kes ni sama ya jeng abo bos saima na bo. Joto kisu khlai nai aba Bikash se saima na ajaga ni kes ni kai. Ula pala o jaga ni te joto khlai nai. Sar Bikash de Borma o jaga payong khe. Ha? O jaga Maharaj hanga state khaimani ba ise bo hingsa nai se o jaga payo. Ang challenge khlaira o jeng Maharaj na se rona ke bana ya o jaga. Phaide ang Maharaj bai malaina ang sarsa malaina ang nang bobai juddo marnai chini bukhana sipai mane ke bana charya o jaga ke bana charang ya o jaga chino apaman khai mane chino dukho kostar mane Maharaj aro hanga stai khai bani bonar sarna ke bana ya jeng kes khlai phano bono chino masu banai ang poito sawo chini Montri Bikash de Bormana seng Zakarai maya seng oro Maharaj ni ba ai ro muti phan matak nai jebo musungman matak nai sini ba ai sini tribe ni ba ai hospital phan makrong nai Maharaj na mar nai abo chang Maharaj nasr nai o jaga Bikash na tab seng rai maya bo 10 bosor age bo jaga pai mane na chang asip chang Jeng 50 bosor ang itongkha amasong o jaga kas khlai mane bai khe tabok bo koi phaisa bo 10 bosor age jaga pai mane na jeng aro tak chini rabar bagan kai mane ko 2010 bo biang kumai tong thui ja tong 10 bosor ne age kono dina Bikash de Borma a jaga paya obo office rong na office halong na bo rang bai pai man se obo rang bai pai se bo kagos potro khraya ang saimana khapang ne takok tai bokok song hatai kotor ni minister Bikash de Borma je jaga paimani 25 kani bongka to 26 kani ni sawo pheba o jaga na tuyei je Komlasori Rupini no kalangai thangmani bini busarok 10 bosor kakano minister Bikash de Borma o jaga na paimani kono khobor maya brok norok brok ni khukti bukhana kana phiaba o borok hangkai Komlasori ni boni busajuk song hangkai bini bufayong Prokasi Bikash by Milway Jaga Palay, Potri Podonka, Sono Kobor Yahne, O Maka Kokti Saitong Piaba, broke behind all Warisho Bumong Tongman Bagay, Sumbo Dikar, Abu Kananani, Oboni Bagano, broke by
थांनाय शनिबाराव मिनिस्टार बिकाश ब्रक मालायै सल्युशन खायनायनि कक तंमानि अर गामियाव फाय फैयाबा थांनाय शनिबाराव फायलिया अबनो ब्रक बुखा दुखु नांजाक थिनाङो ब्रक स्टेप ब्रमै मानो कोर्ट रग हाई कोर्ट रग केस रिबोय अबनि बेपार फैयाबा ताकक ताइ बखक जों जरानि न्यूज कमला सरिनि बुखागो दाय कक सामानि बुया मिनिस्टार बिकाशनि फासिङो दाय कक सामानि बुया ओ राणा प्रताप शर्मा बिलाइ बाहादुर हुमानि ब्रकनि फासिं नाय कक सामानि बुया ग्राउन्ड रिपुद कबुयो तामो सलित अंका अ केस अबनो नरकनो बुसकाङो फां फां फुनुंनानो अबनि सिनि दायक्त केबनो काहाम हामिया खलाई साइड खलाई फुनुंमानिया तामनिका जरानि न्यूज रांसाइबो केबोनि पखे खलाई खाइमानिया ताबो एक टेका दुई टेका माने अमहायके खाइमानिया गोबांमा कमेन्टबो आं फरिनायखा केबोबा जरानि न्यूज रांसावै साइड काइसे खायो बिकाश नि रांमासालि अमहायराव गोसाव बुसकाङो हायना हाय कटाल एपिसोड फाइ दङो प्रकाश बाय इंटरव्यू नानानि प्रकाश नि इंटरव्यू नि बागै नरखा लगै नासिङै दंदि गबैतामो बाजितामो तामो हुजाक दं कना बेसेरो आबो जत स्राय स्राय का फुनुकनाय जरानि न्यूज नरकनो ककरिखा बिकाश नि दसा साबनिसा या नरक बुसकाङो फां फां नुकजाकनाय किसा नासिङै दंदि इंका तिनि बागै जोंनो जतन हामबाय जतन खुलुमका।